मा फोरमायगोन सार नमिनेसन बिलाइ दिनै 8 नं दतमा ST कनस्टिटुवेन्सियाव नमिनेसन बिलाइ गथायबाय आरो UPPL हान्जानि मिरु आफादनि थांखि बायदियै आरो दतमा ओनसोलनि रायजो राजाफोरनि हास्थायनाय, आफादफोरनि हास्थायनाय, जोंनि दतमा ओनसोलनि दैदेनगिरिफोरनि थांखि हिसाबै आङो बेवहाय दिनै नमिनेसन बिलाइ गथायबाय। आरो जों बयबो लुबैदों जे 17 बोसोराव BPF दतमा ओनसोलखौ गारसोनानै दोनदोंमोन। 17 बोसोराव बिथांमोना दतमा ओनसोलनि जौगानायनि खामानिफोरखौ मावाखैमोन। दतमा समस्थिया गासै बड'लेण्डआव लायोबा बयनिख्रुइबो सनमाननि समस्थि। दतमा समस्थियाव जोंनि गिबि बर' थामोनथानि थाखाय जांख्रिखांनाया जागायदोंमोन। दतमा ओनसोलावनो बर'नि बिफाया जोनोम जादोंमोन। बे दतमा समस्थिखौ जोङो बयबो लोगो नांनानै बेखौ जेरैखि जाया जौगानाय ओनसोल बानायनांगौ। मानोना बेवहाय बड'लेण्डनिल' नङा, आसामनिल' नङा, नर्थ इस्टनिल' नङा, सारा भारत आरो वर्ल्डनि मानसिफ्रा बेवहाय फैयो जे बर'नि जांख्रिथायखौ बुजिनो थाखाय, स्टाडि खालामनो थाखाय। दा बे दतमा ओनसोलखौ जुदि गारसोनानै दोनोब्ला बेनिख्रुइ दुखुनांथाव जेबो जानाय नङा। दा नंखायनो जोंनि दैदेनगिरिफ्रा बयबो हास्थायदों जे बेवहाय सासे गोजौ थाखोनि दैदेनगिरि फैनानै कन्टेस्ट खालामनांगौ, गेलेनांगौ, देरहानांगौ आरो दतमा समस्थिखौ समायना रमायना जौगानाय समस्थि बानायनांगौ। दा नंखायनो दिनै जोङो बेवहाय नमिनेसन फाइल गथायबाय आरो गाबोननिफ्रायनो जोंहा केम्पिंआ सुरु जागोन। अलरेडि केम्पिं जाखानाय UPPL हान्जाया गोबां भट लानानै दतमायाव जों देरहागोन आरो सारा बड'लेण्डआव नांगौनिख्रुइ बांसिन जिखिनि जोंहा सरकार दानायाव नांगौ, जोंनि MCLA देरहानानै जों सरकार दानो थांगासिनो दङ। जिहेथु दतमा ओनसोलाव नोंथाङा हाबबाय, माबायदि रेसपन्स मोनगोन रायजो राजा? जोबोद मोजां रेसपन्स। आङो दाख्लैबो थांदोंमोन। दिनै जोङो हाजार हाजार रायजो राजाफोरनि नुजाथिनायाव जों बेवहाय दासो मिटिं खालामनानै फैदों आरो 3था बाजायाव आं थांबावगोन, जोंनि दैदेनगिरिफोरजों सावरायगोन। दा दतमानि रायजो राजाया अलरेडि थांखि लाबाय, एबार जेरैखि जाया ट्रेक्टरनि सावगारिखौ देरहाहोगोन आरो दतमा समस्थिखौ बड'लेण्डनि 40 समस्थिनि मादाव बयनिख्रुइ समायना रमायना आरो जौगासिननाय समस्थि हिसाबै दानो थाखाय दतमा समस्थिनि रायजो राजाया जानजि खाफ्राबाय। बिजेपिनि सासे केन्डिडेट बेवहाय दङ, जाय रां रुफा एसे गोनां बिथाङा। मानसिनि जोनोमा सिगाङाव ना रांनि जोनोमा सिगाङाव? मानसियासो रांखौ बानायदों। दा नंखायनो राङा मानसिखौ बानायाखै। जोङो सोरबा सोरबा सानो जे राङानो मानसिखौ बानायदों होननानै। दा नंखायनो रां रुफा थानायब्ला थानायानो जुदि बयबो माबानांगौब्ला दिनै सारा भारतखौ रां गोनाङानो दखल खालामगौमोन। बर'नि थामोनथाखौ बुङोब्ला गिबियावनो दतमाया जायो। आरो नोंथाङा जुदि देरहायोब्ला बे दतमा बियाबखौ माबायदि जौगाहोगोन? दतमाखौ गोदो गोदायनिफ्राय जेरै हास्थायबोदों बेबायदिनो दतमा ओनसोलनि आइ आफा रायजो राजा, दतमा ओनसोलनि माहारि आफादफोर बयजोंबो सावरायनानै दतमा ओनसोलखौ बयनिख्रुइ आदर्शबान आरो बयनिख्रुइ जौगानाय समस्थि दानायनि थाखाय जों खामानि मावगोन। बिनि लामा सामा, दालां, स्कुल, मेडिकेल, इरिगेसन, एग्रिकालसारनिफ्राय लानानै जोंनि सुबुं धोन जौगानायनि थाखाय जोङो बेस्ट अफ the best पलिसिजों जों दतमायाव खामानि मावगोन। मोननै बियाबावबो सानै बिजाथि होनायनि थांखिया मा? रायजो राजाफोरनि डिमान्ड। जोंनि पार्टियाव डिसकासन जायो जे बबे समस्याव सोरखौ बिदों, बबे समस्याव सोरखौ नायगिरदों। दा रायजो राजाफ्रा डिमान्ड खालामनाय हिसाबैनो बबेबा बबेबा समस्थियाव सानै जोंहा गेलेनो गोनां जादों। बेयो नियमनि गेजेरावनो गोलैयो। दा नंखायनो साफ्रोमनोबो आङो दिनै जोंनि UPPL नि साफ्रोमबो बिजाथिनो आङो बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावदों आरो मोनफ्रोमबो समस्थिनि जोंनि हान्जानि मावथि बिबानगिरिफोर आरो रायजो राजानिसिम आं हामलायनाय बावदों। फैगौ 22 तारिखआव जोंहा बिसायख'थिया जागोन आरो बेवहाय एबसुलुट मेजरिटि लानानै जों देरहागोन।